गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव बरायबाय। दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। दासो ओंखारदो न'निफ्राय ओमफ्राय थाबाय थांदो ससे थांबावबानो मोनसिगोन। दा हाबायाव नायै बेदरै जायै लोङै थिगसे लाब्रा डेन्स मारिना फैगोन जोङो न' बेंक पार्टि बारनाय टाइम जों थांनाय आबादथिलि टाइमाव मोनफैबाय थिखांग्रोनोसै। लोगोफोर। सिख्लाथार साहा दखानिया आङो थाइबा लाफ्लाङासै थाइसेल'सो लाबोदो। दखानि थाइबा लाबोआखै थाइसेल' लाबोदो आङो। बोलो ओमफ्राय नै बेंक पार्टि दाननायजों थानायनि मोसाबायानो जोङो मोसानो लुबैनानै। मोसाना मेंबाय जों न' नायलाय भिडिअसो बानायगासिनो खनसे भिडिअ मोजां खनसे थाबायलांबाय जादों। आं दा मोसानानै मेंनानै दसे जिरायबाय लोगोफोर। बेलेगा मोसानायखौनो नायगासिनो ओमफ्राय दा